मोनसे दखानाव मोनलायगोन बै गथ'आ गाज्रि जागोन ना जाया गाज्रि दा बेनिखायनो जोङो हाथाय बाजाराव फाननाय जौ फाननायखौबो जोङो रायज्लायदो बेखौ होबथानांगोन रायजोफोर आंथ' जुमायनि बिराद खोथा बुङो बेनि थाखायनो माला जुमाय लोंग्राफोरजों रायखोमा जायोबो नाथाय आं बेखौ मालाबा दोनथ'नाय नङा खारन बे सैथो खोथाखौ आङो जेब्लासिम समाजा मोजां अबस्थायाव फैयो बै समसिमहालागै आङो बुंबाय थागोन आं बेखौ मालाबा गारनाय नङा मिथिबायना दा बेनिखायनो जोंनि समाजाव जों दायथ' लानाय माखासे मानसि फैनांगोन जोंनियाव मा जायो सोरबा धोनि मानसिलायनो बिदि तास गेलेनायखौ बुंनो हाया जोङो सोरबा माहाजोन मानसिलायनो बिदि जुवा गेलेनायखौ जों बादा होनो हाया सोरबा माहाजोन मानसिनो बिदि जुमाय सावनायखौ जों बुंनो हाया खारन माहाजोन मानसिखौ गियो होननाय जोंनि समाजाव फैयो आरो सोरबा गाज्रि मानसि बुथारजानो गियो बैबायदि गिनायनि गेजेरजों जोंनि समाजा गाज्रिखौ गाज्रि बुंनो हायियावनो दिनै गाज्रि जालांदों बेनिखायनो गोरोन्थिखौ गोरोन्थि दिनै बुंनांगोन आसि दिन्थिलायनांगोन जोङो बेबायदि खालामनो हाबासो जोंनि समाजा थिग जागोन रायजोफोर बे मोनसे थासारि दा बेनिखायनो आङो बे होनबाय दा सोलोंथाइया जुदि थिग जानांगौब्ला बे मोनसे थिग जानांगोन दा दिनै फरायसाफोरनि खोथाखौ लानानै आङो बुंनो नागिरदों दा बेनिखायनो मानगोनां अनजालु फरायसुला फंबाय बिनानावमोन दिनै फोरोंगिरि सान बे फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै जों माखासे सोलोंथाइनि सायाव गोबां सावरायनांगौ दङ होमब्ला गुसुं आङो नोंसोरजों खाबजानाय माखासे खोथा आं बुंलांनो नागिरबाय जोङो साफ्रोमबो गिदिर मानसि थांखि दङ गैया होमबा दंना गैया दङ होमबा दे दाना सोर मा जानो लुबैयो एसे खोन्थालाय फरायनाय गिदिर जानानै मा जाहैनो थांखि दङ थाब गसंना दङलाय सोर दं मा थांखि दङ दे थाब दे सिखार मा जागोन डक्टर आखाइ खमना हो डक्टर दंबावो दे सोरबा सिखारबाव सोरजों मा जागोन एयार हस्टेस आखाइ खमनानै बरायनांगौ आरोबाव सोर दङ दे थाब सिखारदो सानै रजन बुंगोर दे मा जागोन IAS अफिसार जागोन आखाइ खमना बरायनांगौ मा जागोन IAS अफिसार जागोन तारपरे DC जागोन बियो आखाइ खमनानै हो बरायनांगौ आरोबाव सोर मा जागोन मा IPS अफिसार इन्डियान पुलिस सार्भिस सिट डाउन नों मा जागोन पाइलट एर'प्लेन सालायग्रा पाइलट जागोन जोंनि जुबिलाव सासे पाइलट ओंखारनो थांगासिनो दङ आरोबाव दे मा जागोन GD आर्मि ना दा आर्मि अफिसार GD आखाइ खमना बरायनांगौ मा जागोन IAS अफिसार जागोन आखाइ खमना बरायनांगौ बयबो सोर दंबावो मा जानो नागिरदों मा थांखि दङ मा अफिसार मानि दे थांखि दङ जायखि अफिसार जागोन बे बुंनो हाथ'वाखै बुजिबाय आङो जिराय आरो सोरहा मा थांखि दङ मा जागोन आर्मि जागोन आखाइ खमना बरायनांगौ जों दे सिखारफिनदो खोनायाखिसै आङो IPS अफिसार सिट डाउन बरायनांगौ मा जागोन डक्टर जागोन बरायनांगौ आरोबाव IPS अफिसार जागोन दे आखाइ खमना बरायनांगौ मा होनो एयार हस्टेस बेनि उनाव डक्टर आखाइ खमना बरायनांगौ आरोबाव सोर दंबावो दे सिखारलाय मा जागोन डक्टर जागोन आखाइ खमनानै बरायनांगौ बयबो दे आरोबाव मा जागोन डक्टर जागोन आखाइ खमना बरायनांगौ आरोबाव सोर दङ डक्टर जागोन दे आरोबाव डक्टरानो दे आखाइ खमना बरायनांगौ माने टिचार आखाइ खमना बरायनांगौ आरोबाव सोर दङ दे सोर दङ बुं डक्टर जागोन बरायनांगौ आखाइ खमनानै आरोबाव सोर दंबावो सिखारदों नामा नों दे मा होनदों IAS अफिसार जागोन IPS अफिसार जागोन दे दा बेनि उनाव
आर्मि अफिसार दे आरोबाव सोरबा सिखारनानै जिरायफिनबाय दे मा आर्मि जिराय खालामनांगौ आरोबाव गैला थाब थाब बुंदो जोबोद जोबोद गोजोनबाय दा होमबा मानगोनां गारजेन लोगो नोंथांमोन हयथ' सोरनि गथ'आ मा जानो नागिरदों जोङो नुबाय नङा होमबा नोंसिनि गथ'आ सोरबा डक्टर जानो नागिरबाय सोरबा आइपिएस अफिसार सोरबा आर्मि सोरबा बिदिनो आइएएस अफिसार जानो आरो गुबुन गुबुन आरो बिथांमोना बुंजोबनो हायाखै दा होमबा बिथांमोननि सिमांखौ मोगथाङाव महर होनाया जोंनि गारजेनफोरनि बिबान दा आङो फरायसाफोरखौ थांखिना बुंनो नागिरबाय नोंसोरो जुदि गेदेर मानसि जानो थांखि लाबायब्ला सुबुं सम्पद जानो थांखि लाबायब्ला नोंसोरनो फरायनाया मोजां जानांगोन मा होननानै बुङोब्ला दिनैनि तारिखाव 1000 जन लेखा रोङोबा बै 1000 जन लेखा गोरोंनि गेजेराव सासेल' साख्रि मोनोनो होमबा 999 जन मानसिया मा जागोन बेखार जागोन दा बेनिखायनो जोंनि फरायसुला फरायसुलि गासैबो जों लेखा फरायनायजों लोगोसे जों आदब जायखौ जों स्किल होननानै बुंदों बेखौ जोङो लांफानांगोन मिथिबायना स्किल नोंसोर सोरबा लेखा फरायनायजों लोगोसे सोरबा मोसानो रोङो सोरबा सिफुं दामनो रोङो सोरबा खाम दामनो रोङो सोरबा जों रेडिअ फाहामनो रोङो सोरबा मबाइल फाहामनो रोङो सोरबा साइकेल फाहामनो रोङो नङा होमबा गुबुन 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 टेकनिकेल लाइन जों रोङो मिथिबायना बै आदबखौ जोङो स्किल होननानै बुङो इंराजिनि बे स्किलखौ जों लांफानांगोन मिथिबायना बे स्किलखौ लांफायाब्ला गाबोन समफोर जोङो मा होनदों साक्सेस जानो हायाब्ला जोङो गावखौनो गाव जोङो बेहाय थांना थानायाव जोङो उसुबिदा जागोन दा बेनिखायनो फार्स्ट खोथाया जाहैबाय डक्टर एपिजे आब्दुल कालामआ बुंलांदों जोंनि जोबथा थांखिया मा जानांगौनो सानाव सहैनाय जानांगौनो सानखौ मिथिया मिथियो दा मिथियोना जोंनि थांखिया बबाव सहैनाय जानांगौनो सानाव मोनहैनाय जानांगौनो बायसान्सआव नोंसोरो सानाव मोनहैयाब्लाबो बेवहाय थानाय बिनि खाथि खाला थानाय गुबुन गुबुन ग्रह नक्षत्रआव जों मोनहैनो हायो दा बेनिखायनो नोंसोर जि थांखि लादों बै थांखि लानाया जोबोर मोजां जादों आरो बे थांखिखौ जोङो मोनफुंनो थाखाय नोंसोर खस्थ' खालामनांगोन आरो मोनसे खोथाया बेनोबाव थांखि गैयै मानसिया जिउआव मालाबाबो साक्सेस जानो हायानो जेरैहाय बैथा गैयै मोनसे दिङाया लैथोआव गोजावना थानाय बायदि जोङो थांखि गैयै मानसियाबो बेबायदि जायोनो दा जोङो माखौ बैथा गैयै होनना बुङो नोंसोर मिथियोना नावखौ माजों जावो नावा मोनसे जावग्रा दङ जों बैथा होननानै बुंदों दा बिदिनो जोङो दैमाखौ बारो लैथोखौबो जों बारनानै बै मोनसे रुगुङाव सहैयो दा मा जायो बैथा गैयाब्ला बियो बै रुगुङाव थांनो गोसो दंब्लाबो बियो बिराद बार बारो मालाबा सानजानिफ्राय सोनाबा बारगोन मालाबा सानजानिफ्राय सोनाबा बारगोन उल्थां फाल्थां बार बारबाय थायो बियो बैथा गैयाब्ला जौगार गैयाब्ला बै मोनसे रुगुङाव बे सहैया दा बे हयथ' बेयावनो ओंखाम उखैनानै रानथाबनानै थैनो गोनां जागोन आरो माने दा थिग बिदिनो थांखि गैयै फरायसाया थांखि गैयै मानसिया लैथोआव रुगुं मोनहैयोबो सासे नावारि बायदियैनो नोंसोरबो गोदाव सोराव जाहैनो गोनां जागोन दा बेनिखायनो उन्दै समाव नोंसोर थांखि लानाया जोबोर मोजां जादों आरो जायफ्रा थांखि गैथ'वा बिसोरबो फोरोंगिरियाव सोंनानै नाय मा थांखि लाबा बोरैहाय मा जायो नोंसिनि बिमा बिफानाव सोंनानै नाय मा थांखि लाबा बोरैहाय साक्सेस जायो मा फरायबा मा जानो हायो बेखौ नोंसोर सोंनानै नाय दा बेनिखायनो साफ्रोम फरायसाफ्रा जोंनि जिउआव मोनसे मोनसे थांखि थानांगौनो आं बेखौ बुंनाय जाबाय दा बेफोरखौ जों जाफुंसार खालामनांगौब्ला सेथियावनो मा जानांगोननो नोंसोरनि आखल आखु थानाय जानाय बेयो सिम्पोल जानांगोन नोरोम